खुलुमबाय जिअ'जेब्रायाव बुहुमसुवारि सावगारिफोरनि सोमोन्दोनि बागै बे स्पकेन टिउटरियेलाव बरायबाय। नोंथांनाव जिअ'जेब्रानि गुदि रोंगौथि दंखायो जानांगौ। गैयाब्ला उननि आयदायाव बारलांनायनि सिगां जिअ'जेब्रानि गुदि बाथ्रायाव फोरोंथाय होनायखौ नाय। गोसोआव ला दि बे फोरोंथायनि थांखिया गुबै कम्पास बक्सफोरखौ एंगारनाय नङा। धोरोमफोरखौ बुजिनायनि थांखिखौ नोजोर होनानैसो जिअ'जेब्रायाव आखिनाय जायो। बे फोरोंथायाव जों सोलोंगोन दिंखनारि आखान्थि 4 आरो इसिं ग्लोब बेंखन आखिनाय। बे फोरोंथायखौ रेकर्ड खालामनो आं लिनाक्स अपारेटिं सिस्टेम उबुन्टु भार्सन 10.04 LTS आरो जिअ'जेब्रा भार्सन 3.2.40 खौ बाहायदों। आखिनायाव जों गाहायाव होनाय जिअ'जेब्रा टुलफोरखौ बाहायगोन। कम्पास, सेगमेन्ट बिटुइन 2 पॉइन्ट्स, सार्कल विथ सेन्टार थ्र' पॉइन्ट, पलिगन, पारपेन्डिकुलार बाइसेक्टर, एंगल बाइसेक्टर आरो एंगल। गोदान जिअ'जेब्रा उइन्ड' खेवदिनि। बेखौ खेवनो थाखाय एप्लिकेशन्स, एजुकेशन आरो जिअ'जेब्रायाव थु। उइन्ड'नि साइजखौ सोलायदिनि। अपशन्स मेनुआव थु, फन्ट साइजआव थु आरो बेनि उनाव सावगारिखौ रोखा खालामनो 18 पइन्टआव थु। मोनसे दिंखनारि आखान्थि 4 आखिदिनि। बेखौ आखिनो थाखाय टुलबारनिफ्राय रेगुलार पलिगन टुलखौ सायख'दिनि आरो रेगुलार पलिगन टुलआव थुना उनाव ड्रइं पेडआव जायखिजाया मोननै बिन्दोफोराव थु। जों डिफल्ट मान 4 थानाय मोनसे डायलग बक्स गेवनायखौ नुनो मोनगोन। अकेआव थु। मोनसे बर्ग ABCD आ सोमजिबाय। आगसि खनायाव थानाय मुभ टुलखौ बाहायनानै बे बर्गखौ बोख्लाय एबा बोथ्रोद। टुलबारनिफ्राय मुभ टुलखौ सायख' आरो मुभ टुलआव थु। माउस पइन्टारखौ A आरो B आव दोन। आं B आव दोनगोन। माउस पइन्टारखौ B आव दोन आरो बेखौ माउसजों बोथ्रोद। दानिया जों नुगोन दि बर्गआ खेंस्ला जाना दं। खोन्दो A B सिम मोनसे थोंगोर दानस'ग्रा आखिदिनि। बेखौ आखिनो थाखाय टुलबारनिफ्राय पारपेन्डिकुलार बाइसेक्टर टुलखौ सायख'दिनि। पारपेन्डिकुलार बाइसेक्टर टुलआव थु। बिन्दो A आव थु आरो बेनि उनाव बिन्दो B आव थु। जों नुगोन दि मोनसे थोंगोर दानस'ग्राया सोमजिबाय। खोन्दो BC सिम नैथि थोंगोर दानस'ग्रा आखिदिनि। बेखौ आखिनो थाखाय टुलबारनिफ्राय पारपेन्डिकुलार बाइसेक्टरखौ सायख'। पारपेन्डिकुलार बाइसेक्टर टुलआव थु। बिन्दो B आव थु आरो बेनि उनाव बिन्दो C आव थु। जों नुगोन दि थोंगोर दानस'ग्राया मोनसे बिन्दोआव दानस'यो। बे बिन्दोखौ E मुङै सिन होदिनि। दानिया जों बिन्दो E खौ मिरु महरै लानानै बिन्दो C जाना थांनाय मोनसे बेंखन आखिदिनि। टुलबारनिफ्राय सार्कल विथ सेन्टार थ्र' पइन्ट टुलखौ सायख'दिनि। सार्कल विथ सेन्टार थ्र' पइन्ट टुलआव थु। मिरु महरै बिन्दो E आव थु जाय बिन्दो C जाना थाङो। बिन्दो E आव थु आरो बेनि उनाव बिन्दो C आव थु। जों नुगोन दि बेंखनआ आखान्थि 4नि गासैबो थिखिनिफोरनि साजों बारलाङो। मोनसे दिंखनारि आखान्थि 4 सोमजिबाय। नोंथांमोना मिथिगौना जे समान लावथाइ आखान्थिनि गासैबो आखान्थि 4नि गेजेराव दिंखनारि आखान्थि 4नि दब्लायथिया बयनिख्रुइबो बांसिन जायो होनना? सावगारिखौ एनिमेट खालामनो मुभ टुलखौ बाहायदिनि। बेखौ खालामनो थाखाय टुलबारनिफ्राय मुभ टुलखौ सायख'दिनि। मुभ टुलआव थु। माउस पइन्टारखौ बिन्दो A एबा B आव दोन। आं बिन्दो A खौ सायख'गोन। माउस पइन्टारखौ बिन्दो A आव दोन आरो एनिमेट खालामनो थाखाय बेखौ बोथ्रोद। आखिनाया थार जादोंना जायाखै बेखौ थार नायफिननो। दानिया फाइलखौ सेभ खालामदिनि। फाइलआव थांना सेभ एज आव थु। आं फाइलनि मुंखौ साइक्लिक क्वाड्रिलेटारेल लिरगोन आरो सेभआव थु। दानिया मोनसे इसिं ग्लोब बेंखन आखिनो थाखाय गोदान जिअ'जेब्रा उइन्ड' खेवदिनि। बेखौ खेवनो थाखाय फाइल आरो निउआव थु। दानिया मोनसे आखान्थि 3 आखिदिनि। बेखौ आखिनो थाखाय टुलबारनिफ्राय पलिगन टुलखौ सायख'दिनि। पलिगन टुलआव थु। बिन्दो A B C आव थु आरो आखान्थि 3 सावगारिखौ आबुं खालामनो थाखाय बिन्दो A आव खेबसे थुफिनबाव। बे आखान्थि 3नि खनाफोरखौ जखा सुदिनि। बेखौ सुनो थाखाय टुलबारनिफ्राय एंगल टुलखौ सायख'दिनि। एंगल टुलआव थु।
बिन्दो B A C C B A आरो A C B आव 2 जों नुगोन दि खनाफोरा सुजाबाय। दानिया बे खनाफोराव खना दानस'ग्रा आखिदिनि। टुलबारनिफ्राय एंगल बाइसेक्टर टुलखौ सायख'। एंगल बाइसेक्टर टुलाव 2 बिन्दो B A C आव 2 नैथि खना दानस'ग्राखौ आखिनो थाखाय टुलबारनिफ्राय एंगल बाइसेक्टर टुलखौ खेबसे आरोबाव सायख'फिनबावदिनि। टुलबारनिफ्राय एंगल बाइसेक्टर टुलाव 2 बिन्दो A B C आव 2 जों नुगोन दि बे मोननै खना दानस'ग्राया मोनसे बिन्दोआव दानस'लायो। बे बिन्दोखौ D मुङै सिन होदिनि। दानिया बिन्दो D आरो खोन्दो AB जों बारलांनाय मोनसे थोंगोर हांखो आखिदिनि। टुलबारनिफ्राय पारपेन्डिकुलार लाइन टुलखौ सायख'। पारपेन्डिकुलार लाइन टुलाव 2 बिन्दो D आव 2 आरो बेनि उनाव खोन्दो AB आव 2 जों नुगोन दि थोंगोर हांखोआ खोन्दो AB नि मोनसे बिन्दोआव दानस'यो। बे बिन्दोखौ E मुङै सिन होदिनि। दानिया जों बिन्दो D खौ मिरु महरै लानानै बिन्दो E जाना थांनाय मोनसे बेंखन आखिदिनि। टुलबारनिफ्राय कम्पास टुलखौ सायख'दिनि। कम्पास टुलाव 2 बिन्दो D खौ मिरु महरै आरो DE खौ सखाव महरै लाना बेयाव 2 बिन्दो D आव 2 आरो बेनि उनाव सावगारिखौ आबुं खालामनो बिन्दो E आरो D आव खेबसे थुफिनबाव। जों नुगोन दि बे बेंखना आखान्थि 3 नि गासैबो आखान्थिफोरखौ फोनांलाङो। मोनसे इसिंग्लोब बेंखना सोमजिबाय। एसेयावनो जों बे फोरोंथायनि जोबनाय फारसे सफैबाय। जों मा सोलोंखो बेखौ नायफिनदिनि। बे फोरोंथायाव जों जिअ'जेब्रा टुलफोरखौ बाहायनानै दिंखनारि आखान्थि 4 आखिनाय आरो इसिंग्लोब आखिनायखौ सोलोंबाय। मावनो गोनां बिबानफोरनि महरै नोंथांमोना मोनसे आखान्थि 3 ABC आखि। BC आव बिन्दो D खौ सिन हो AD खौ संजाब। ABC, ABD आरो CBD निफ्राय फारियै R1 आरो R2 खौ सखाव महरै लानानै इसिंग्लोब बेंखन आखि। BE आ जाबाय जौथाइ H। आखान्थि 3 ABC नि थिखिनिफोरखौ बोथ्रोद। गाहायाव होनाय सोमोन्दोखौ थार नायफिननो थाखाय 1 दानख' H बाहागोनि 2R1 सानजाब 1 दानख' H बाहागोनि 2R2 समान 1 दानख' H बाहागोनि 2R। मावनो गोनां हाबाफारिया बेबादि जानांगोन। बे URL आव थानाय भिडिअफोरखौ नाय। बेयो स्प'कन टिउटरियेल मावथांखिनि सुंद' फोरमायथिखौ दिन्थियो। नोंथांनाव मोजां बेन्डविड्थ गैयाब्ला बेखौ डाउनल'ड खालामनानै नायनो हागोन। स्प'कन टिउटरियेल मावथांखि हानजाया स्प'कन टिउटरियेलखौ बाहायनानै वर्कशपफोर खुङो। अनलाइन टेस्टखौ उथ्रिनायफोरनो फोरमान बिलाइ होनाय जायो। बांसिनै मिथिनो contact@spoken-tutorial.org आव लिरहर। स्प'कन टिउटरियेल मावथांखिया टक टु ए टिचार प्रजेक्टनि मोनसे बाहागो। बे भारत सरकारनि MHRD ICT नि नेशनेल मिशन अन एजुकेशन जों मदद होजानाय। बे थांखिनि गोबांसिन मिथिथाया नैबे लिंकआव दं। बर'आव राव सोलायदों सोमदोन ब्रह्मआ। आं हरेश्वर स्वर्गियारि। दिनै एसेयावनो दोनथ'बाय। बाहागो लानायनि थाखाय साबायखर।